सिरि गोबां मिजिं लानानै दिनै बे गामिनि सुबुंफ्रा भट होदोंमोन नाथाय बिथांमोना दा जोबनायाव मेगन मोदैनि अनगा जेबो मोननो हायाखिसै। बिथांमोना बेबायदि फोरमायदों सिगां हा होगोन होननानै बिथांमोना आसा होदोंमोन होननानै बुंदों नाथाय दायो बिथांमोना होस्रांजाबायसो। जाबाय होननाया बेनो हा मोनगोन होननाया। सिगाङावनो खुलुमबाय लोगोफोर, दिनै जोंनि बर' समाजाव सोलायनायनि गोजोन थासारि फैबाय होनदों नाथाय मोनसेनि उनाव मोनसे जेंनायानो जोबनो थांला। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय सनापुर गामियाव दिनै सरकारा बिथांमोनखौ हाग्रा दानना न' लुना थानायनि थाखाय होस्रांदों, हाग्रा रैखाथिनि थाखाय। बेबायदि हाग्रा दानना न' लुनानै थानाया जों बर'फोरनिबो मोनसे गोरोन्थि एबा आयेननि बेरेखा बियो, नंगौ बेयो आयेननि बेरेखा। नाथाय बर'फोरहा बे जायगायाव बे हायाव दिनै मोन्थाय दङ मानोना बर'फोरा सिगांनिफ्रायनो बेयावनो थाखायो आरो बे हानि सायाव बर'फोरानो मोन्थाय दंखायो। बेबायदि हाग्रा जायगायावहाय गोनां गिदिरफ्रा रावबो थाहैया, जायहा जेबो गैजाया बेफोरबायदि सुबुङासो थाहैयो। दिनै बैफोरबायदि जेबो गैजायै सुबुंखौ होखारनानै सरकारा मा खालामनो सानदों? थानायनि राहा खालामनो हादोंना हायाखै बिथांमोननि थाखाय? दिनै बैफोरबायदि सुबुङा बहा थांगोन? बिथांमोननि थानायनि थाखाय सोर दायथ' लागोन? सार फेरेंगा एबा सार रन्जित बसुमतारीनि मानसिफ्रानो दिनै बुफाय बुसि खालामलांजोबदों, बर' सुबुंफोरखौ हमनानै लांदों आरो गोबां न'फोरखौ सिफायलांजोब्बाय होननानै दिनै बेयावनि रायजो राजाफ्रा दिनै जोंनि गेजेराव दिनै भिडिअनि गेजेरजों फोरमायदों। गोरलै गोरलैखौ मानो लांफाजोबनांगौ? बेनिखायनो जोङो दानो दोनफैफिननांगौ। जों जेराव थादों बेहायनो दोनफैफिननांगौ जोंनो नांगौ। सार फेरेंगायाबो दोनहैनो थोनहरनांगौ बे हिनजावफोरखौ। गैयालाबो 50 जनसो हिनजावफोर थिखोना लांबाय गारियाव। माखासेया ओरैनो एसे एसा थालांबाय। बेनिखायनो जोङो दा बेलासियावनो हिनजावफोरखौ नांफिनगौ, गथ' गथायखौबो जोङो नांगौ। थांनाय बोसोरावबो दिनै सार फेरेंगाया गोबां बर' न'खरफोरखौ होस्रांनानै आलाय सिलाय खालामदों आरो बे बोसोरावबो दिनै इभिक्शना जाजेनबायानो। आरोबाव बेसेबां खालामलांबावगोन उनाव समाजो बेखौ फोरमायसिगोन। हाग्रा दाननानै न' लुनानै थानायनि नामावहाय दिनै बर' न'खरफोरखौ गोबां होखारबाय, आलाय सिलाय खालामबाय। नाथाय हाग्राखौ बिथांमोना दाननानै थायो। बिथांमोनानो हाग्राखौ दाननानै फोजोबस्रांबाय नामा? हाग्राखौ दाननानै सोर फोजोबस्रांदों? नोंथांमोनाबो मोजाङै मोनथिखागौ जानांगौ सोर फोजोबस्राङो हाग्राखौ दाननानै। जायफ्रा दंफां बिजनेस खालामो बिसोरसो हाग्राखौ दाननानै फोजोबस्रांदों। गोबां दंफाङा ट्रेक्टरखे ट्रेक्टर दाबो लांबायानो थायो, बिसोरखौ मानो दबथायाखै? नाथाय जाय जेबो रोङा जाम्बा जाम्बि बर'फोरा दिनै न' लुनानै थादों बै हाग्रा दाननाय जायगायाव, बिथांमोनखौसो दिनै आलाय सिलाय खालामो। जायफोर दंफां बिजनेस खालामो बिथांमोनखौ जेबो खालामनाय नङा मानोना बिथांनिफ्राय कमिसन मोनजायो, कमिसनखौ नांगौ, बिनि थाखायनो बिथांमोनखौ ओरैनो हगारो। नाथाय जायफ्रा ओरैनो जाम्बा जाम्बि न' लुनानै थादों बिथांमोनखौसो दिनै होस्राङो। फेरेंगा साराथ' सासे NDFBमोन, जाय हारिनि रैखाथिनि थाखाय दावहा नांबोदोंमोन, जाय बर' हारिखौ रैखा खालामनो थाखाय बिथाङा NDFBआव जइन जादोंमोन। नाथाय हारि रैखाथिनि मुङाव बिथाङा दायो गोहो मोननानै बर' फिसाफोरखौनो होस्रांबायदोंसो। अब्ला बर' हारिया बहा रैखाथि मोननो हाखो? फेरेंगा सारहा बर' हारिनि सायाव अननाय गैया नामा? अननाय दङब्ला अननानै बैफोरबायदि बर' सुबुंफोरनि थाखाय थानो थाखाय हा हो। मानोना दायो गोहो दं, नोंथांमोना मावनो हायो, नोंथांमोना हायि जेबो गैया। नोंथांमोननि सायावनो गोहोआ दङ। नोंथांमोना बेबायदि हा गैजायै सुबुंफोरनो हा होनाया नोंथांमोननि थाखाय लस जानाय नङा। नोंथांमोना बोरसो मोनगोन, बिथांमोननि बोरा नोंसोरनियाव जेब्लायबो थाफ्लायगोन। दिनै जोंनि बर' हारिनि गेजेराव बेबायदि मोनसे गिदिर समस्या जानानै थांबाय। बेनि सायाव माखासे जोंनि बर'नि निउस चेनेलफ्रा मानो जेबो फंसेबो बाथ्रा बुंदिया? मानो स्रि? मानि थाखाय? बे निउस चेनेलफ्रा बायजाजोब्बाय नामा? माखासे पलिटिकेल लिडारफोरजोंहाय, जायफ्रा बिथांमोननि बुंनाय बायदि, बिथांमोननि बिथोन बायदिल' माखासे रादाबफोरखौ फोसावनो हायो। आङो नायदोंमोन बिथांमोननि चेनेलाव थांनानै, बिथांमोना बेनि सायाव माबा मोनसे बुंदों नामा होननानै। नाथाय आङो नायनानै बेनि सायाव जेबो मोनसे बाथ्रा एबा मोनसे निउस लाबोनाय आङो नुनो मोनाखै। माखासे राजखान्थिनि निउससो लाबोनाय आङो नुनो मोन्दोंमोन। उनावसो बिथांमोना बेनि सोमोन्दै बाथ्रा बुङो ना मायो बेखौ आङो बुंनो हानाय नंले। नाथाय दासिमाव बिथांमोना लाबोआखैमोन। थानाय रायजोफोर फोरमायनाय बायदिब्ला दिनै सार फेरेंगानि मानसिफ्रा बेयावनि माखासे उन्दै गथ', माखासे हिन्जावफोर आरो माखासे हौवाफोरखौ हमनानै लांदों होननानै बुंदों आरो दासिमाव बे मानसिफोरखौ हगारफिनाखै होननानै जोङो बिथांमोननि फोरमायनायनिफ्राय जोङो मोन्थिनो मोन्दों। बिथांमोना बिसोरखौ लांनानै मा खालामहैगोन बेखौथ' जोङो बुंनो हाले। नाथाय बेनि सायाव जोंनि बर' समाजनि माखासे आफादफ्रा मा बुंगोन?
मानो सिरि? सोलायनाया गोनांथार होननानै स्ल'गान होनानै दिनै देरहाखांनानै दायो सिरि। गोबां मिजिं लानानै दिनै बे गामिनि सुबुंफ्रा भट होदोंमोन, नाथाय बिथांमोना दा जोबनायाव मेगन मोदैनि अनगा जेबो मोननो हायाखिसै। बिथांमोना बेबायदि फोरमायदों, सिगां हा होगोन होननानै बिथांमोना आसा होदोंमोन होननानै बुंदों, नाथाय दायो बिथांमोना होस्रां जाबायसो। बिथांमोनाबो बर', बिथांमोनाबो बे समाजनिनो मोनसे एखे मोन्थायखौनो मोननो हानाय मोन्थाय दङ। बेखौ बिथांमोनाबो मोननो नांगौ। एसेनोसै लोगोफोर, भिडिअखौ आङो बेयावनो दोनथ'नाय जाबाय। बे भिडिअनि गेजेरजों सोरखौबाफोर गाज्रि बुंफ्लांबायब्ला अन्नानै नोंथांमोना निमाहा खालामदो। थेंक इउ फर वाचिं।